खुलुमबाय लोगोफोर आंनि डलि ब्रह्म इउटुब चेनेलाव नोंथांमोनखौ बयखौबो बरायहरबाय। आसा खालामो नोंथांमोनहा बयबो मोजाङैनो दं, आंबो मोजाङैनो दं। दिनै आङो थारमाने मोनसे जोंनि न'नि माने फिसा गार्डेन खोन्थानो नागिरदों आरोना। माने आंनि हौवायाहाय जि मोजां मोजां बिबार गायनानै दं आरोना। मालाय बिबारफोरखौबो जि अनो बिहा, ओमफ्राय दा बिराद गोसो होनानै खालामगासिनो माने फोसाबगासिनो दं आरो बियो बिबारखौ गाव गायनायनो हाबानि सिगां। ओमफ्राय दा बिबारफोरा माने मोजां मोजां बारजोबनानै दं आरोना। ओमफ्राय बेखौ मालाय बेहा जि अनो नायबाय थायो। ओमफ्राय दा आं बेखौनो माने नोंथांमोननो एसे खिन्थानो नागिरदों आरोना जोंहानाव मा मा बिबारफोर दङ। फैदो बिदिब्ला आंजों लोगोसे नायलांदिनि। बांद्राय होनो नांला। जि मोजां मोजां बारबाय, जि अनो मालाय बिफाया फिसाफोरखौ। गायो, जोथोन लायो। अननायानो मा जायो, नै बिसोरबो समायना। आंहा हासारखौनो नुफेरबावाखैमोन, दिनैसो फार्स्ट टाइम नुफेरदां बिबारनि हासार। मासि गोरों बेलाय गायनोलाय। नै बेखौ होनांगौनो, बिबार बारो होनबा मोजां जायो बिबारा थारमाने। आं मिन्थिफेरानोमोन। ओंखायनोथ' बिदि बारो जि मोजां मोजां। ए खेमसि दङ। खेमसि नांलायगौ। गायनो र'।